लोगोफोर टमटमाव गाखोना मजा नांदों आरो बेजों लोगोसे मा जाय आं टमटमखौ लाबोदोंमोन बेयाव गोबां मानसि गाखोबाय मानसि थिखांदों आरो ओरैनो इन्टारेस्टआव बेनिफ्राय आं दा बिसोरजों गोबां बाथ्रा सावरायनो दङ सावरायनि आदा नोंसोरनि गामियाव माने जोंनियावथ' दा गिदिर गोलावफोरा बुङो आरो ना मा बुङो माने लैहोर लैहोर फैनानै दाउ अमा लांफै दाउ लांनानै फिसिफाय अमा लांनानै फिसिफाय नोंसोरनि गामियाव सरकारनिफ्राय माने जोंहा राकेश सारा जोंनि राकेश सारा बेयो हा मुसलपुरना राकेश सारा बुङो आरो दाउ अमा लांफै फिसिफै लैहोर लैहोर नोंसोर मोनदों नामा आदा गैया दिसो मोनाखै मोनाखै मासे मोनाखै गैयाथ' गामियावलाय जेबो मोनाखै मोनाखै गामियाव मासेबो मोनाखै रावबो खोनादोंसो खिन्थु आं ओरै नुवाखै आरो जेनेबा नुवाखै नुवाखै सोर सोर लायदोथाय थेवब्लाबो आं नुवाखै आरो बुस्थुआ मोनखायाखै आंबोथ' मोनखायाखै थाङाखै नामा थाङाखै मानो थांनोबो दाउ मोनाखै अमा लांफिननायखौ सोर सोर लांदोथाय आं खिन्थु मिथिया आरो खोनायाखैबा आङो मोनाखै नुवाखै नुवाखै रावबो गामिफोरावबो रावनियावबो गैया बायदि सोरबा अमा लांनानै फिसिहैदो बिदि गैया नुवाखै नुवाखैयाथ' जेबो खबर मोनाखै आरो ना ओमफ्राय दाख्लै बावै लांग्राफोरासो फिसिखोमा बायदो नामा लांनानै जोंनिफ्रायनो लाबाय आरो खालामबाय थायाना जों मिथिया आरो दाख्लै बावै बार अखाजों न' बायलांबाय औ बे न' बायलांनाय समाव आं नुनो मोनदों बैयाव दारागावनि SSB फोरा माने पियास दरब्रै दरबा जेनेबा गावसोरनि जानो गोनां माइरं पेकेटसे राननाय नुदों जोंनि सरकारफोरा फैनानै नोंसोरनो माबा मोनसे होफैदो नामा होफैयाखै होफैबाथ' टेनसनानो गैया मोनथारासै मोनाखै ओरैनो आलाय सिलाय बायनानै दङ नों सोरहाबा थिखां बायना होदो आंलाय आसालिफोराव थिखां लांनाय हिसाबै मायबाफोर बेसाद होफैगोन नामा सानदोंमोन माथो गैया होनलाय जेबो सारि खबरानो गैया जेबो गैया माने फट'नो खेबना लांदोंमोन फट'खौथ' खेबो ओरैनो बिसोरो खेबबाबोथ' जेबो बेसादखौनो फैनाय नुवाखै बेनोथ' जाहैबाय दा बाथ्राया न'फोरा मा जाखो होमबा न'फोरा बायजोबलांबाय गय बागान जाबाय फाननानै फैसा मोनजायो थास' फानना फैसा मोनो बेनिखायनो नायफिनाखै दा दासो 100 जोनाव 15 जोनाल' मेट्रिक पास जानानै दङ 85 जोना फेलानो जानानै दं दाबो आंनि नुनाय हिसाबै मानो होनबा जायगाफोरा डेभेलप जाबाबो दासो एसे मोजां जाबोदों आरो बुजायनो बुंदोंबावो आरो उन्दै उन्दै गथ'फोरा मा उन्दैयावनो हाबा जादों नामा बेखौथ' मा बुंबावनो लटारि खेलासो होनना बुङो बेखौ गोरलै गोरलै खल्ल' थिर'आनो जायोबोला बिमा बिफायालाय मा होनो नोंसोर बुजायगोन ना बुजायाखै दा गथ'फोर दोङो नोंगौ जों जिबायदि रिकुवेस्ट खालामो मबाइल नायनानै बेखार थायो निजे निजेखौनो खामानि दामानि गैया मालायनाव ट्रेक्टर एवहैबाबोथ' फैसा मोनगोन आरो हिनजावखौल' मबाइल नायनानै लाबोबाथ' जानाय नङाना बाथ्रायानो गोनां नङा जों ओरैनो मोनो बेफोर बाथ्राखौ मानो होनोबा बिसोरो बुहुद साननाया भुल माब्लाबा बिमा बिफाया मानो भुल जायो होनब्ला ओंखामफोरखौ खुरना दोननो नाङा गथ'फोरनो 12थायालागै फैनानै जानो मोनोब्ला आंनि आफाया अनखायो नङा नङा बाथ्राया दोनखागोन लोङै जायै फैनोसै मोब्रे जाना फैनोसै मा होनो दे बिमा बिफानि भुल दङ बेफोरबायदिखौ जों नुना मोनो सोलिदों हाबा जानाया माने खमावनो हाबा जादों आरो ना खमावनो जादों फरायनायफोरखौ एसेल' फरायना गारदों सोरबा सोरबा गारदों दे एसे फरायनानै गारदों आरो ना बिदिनो बेखार मबाइल नायो मबाइल किनिया गासिनावबो दंजोबो होमबा सोर बायना होदो बिमा बिफाया बायना होदो दा नांथारगौबा नांथारगौ नङाबा न' बुसिगोन आरो नङाबा खामानिबो मावा फरायाबो बोराबा थाबाय थाबाय गोबां फोरोंनो गोनां दंबायो सोलोंनो गोनां दंबायो गारियाबो इबो मा 2 लाखनिसो नांगौ बिसोरनो होनबा दा हिनजाव बायनो हायाबा नोंसोरो बेयाव थारमाने खस्थ' मावनानै थास' गायनानै खामायदों बेयाव माने 2 लाखनि गारि बिग्रा जादों ओरैबायदि खोनानायाव मोजां गारि दामि गारि बेफोरबायदि बाथ्रा जाना दङ दा ओंखायनो जोङो आंलाय सानदोंमोन मोजां ग्रोम दामि जाबाय न' जाबाय गथ'फोरा बुजिनो हाबाय आरो दिनैनि गेजेराव इउटुबाव मोजां भिडिअ नुयो सोलोंनो गोनां नुयो बुजिनोबो दङ बुजायनायबो दङ आरो बुजिबो दङ लासैनो बुजायो लोंनाय जानाया सोलियो होनना बुंनांगोन जोङो मानो होनबा जोङो नुयोबो नालाय जानाय लोंनाय आरो
दफा जिरायगोन जिरायनानै बिदि सोबगोन सोबनाय जानायाथ' थाखायो आजिखालि गथ'फोरा होमबा देनाय बिमा बिफाया बाथ्रा लाहोनो गोबां गोब्राब जाना दं आरो ना इयुननि थाखाय बिथांमोना बुजि मोना मानो होनबा गथ'खानि जाब्ला बिफानि समाय बैसो जाब्ला बेफोरबायदि मावगोना मावनांला मावनांगौ बायथ'था जेनेबा आर्मि जागौमोन खस्थ' मोनगौमोन खिन्थु बिसोर गियान मोनसेबो गैया खस्थ' मोनाखै बिफाया गय गायबाय थास' गायबाय फैसाखौ नुबाय एसे बिमा बिफाया दे गथ'खानि जाखांनानैबो मावबाय थानांगोन जानांगोन बेफोरबायदि समायालागै बिथांमोना मावनो सुजियाब्ला बिफा बादि बेफोर इयुनाव बिदि जाजोबगोन बेफोरबायदि बाथ्रा बेनि थाखायनो जों दिनै नाजागासिनो दङ बर' हारिनि माने गोलैसोना थानाय गामिनि गथ'फोरा जाहाथे माबा मोनसे बुजियो सोरनिबा बुंनायखौ लानानै जाहाथे उन्दै बैसोआवनो हाबा जाया जों बेखौ साननानै दिनै भिडिअ बुङो मानो होनबा उन्दै बैसोआव हाबा जायोबा गाब्रनायखौ जों नुखायो थाङै थाङै बिमा बिफाखौबो फिसिनो हाया जाहैगासिनो दं गथ'फोरा जाय हागोन बेयो इयुननि बाथ्रायाव जायनाय बाथ्रा खायो डाइरेक्ट बुंखायो डाइरेक्ट ना बे एकदम हल जायो मानो होनबा गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ फिसिफिननो हाया बिमाया बिफाया खांबाय बाबाय गाइखेर जाना फेदेरबाय फेदेरनायनि उनाव मा जाखो बिथांमोना लोङै जायै थाबाय थायोब्ला बिन्दासै इयुनाव मा जागोन बिसोरखौ मा जागोन बिमा बिफाया माखौ लुगैयो खालि फिसा फिसौखौ बामना जानो लुगैयो फिसौला फिसौलिखौ नङा होमबा बुरिबाथ' मावनो हाखानाय नंखाया इयुननि बाथ्राखा बियो दा बेफोरबायदिखौ थारमाने खायफा जोंनि फिसा फिसौफोरा बुजिनो मोनाखै बिदि जाना दं आरो बेखौ बुजायनो थाखाय जोङो बहुद समाय लानानै बुजायनाय जायो थेवब्लाबो ओरैबायदि बुजायबांनो हाया सोर सोर थायो नोंनि गथ'आ आंनि गथ'आ हाबखुमाना थायो बिमा बिफानिफ्राय बाथ्रा मानिया मखैबा थांना मटर साइकेल बोरायखौनो बायखोमानो नागिरगोन फैसा खावना लांब्रबनानै बेयाव मा बाथ्राया नोंना नङा दा इयुननि बाथ्रा मोनसे दाङो बे दिनथियावबाबो ओंखामा बिमाया संना दोनखादो मोब्रै भाङा सोमना फैदो भांखोबा दुइस'निबाबो बायना लाबो रावा सेरेफोरखौ लोंबोयो बहा जाबा मटर साइकेला नों आङो फैसाखौ लागोन बिमा बिफायाथ' ग्रामार बायनो हरखायो नङा होमबा फैसा नांगौलै आहा ओइ थावानो सेमनानै दङ माथो जालायखो मैया 500 हरनाया जोब्बाय र' फैसा गैथारा 200 ला 200 फैसाखौ लाना जाजोबहैलायबाय एवनाय सावनाय मायबा मायबि होनबाथ' फैसाया दंफां नङा अयथासारि लोगोफोर जोबोर इन्टारेस्ट माने जोङो गामिनि सोमोन्दै सावरायबोदोंमोन लोगोफोर गामियाव सेंग्रा गथ'फोरा मा हालोद जाना दङ जोंहा आदाया मोजाङैनो बुजायनानै होबाय आसुर गोलाव गोलाव लागोन खामानि मावथावा दामानथावा बे सेंग्रा मानसि आसुर गोलाव लाबा मा खामानि मावगोन बिलाय नंगौना नङा बे खामानि मावखालायो हागोन नामा बियो बन सिननो हागोन नामा आसुर गोलाव लाना बे रायखस बायदि आसुर गोलाव गोलाव लायो खायफा सेंग्राफोरा आरो खानाया हिनजावफोरनि बायदि दाखु लागोन बे मा महर सोलायनो गोनां बाथ्रा जाखो बियो आं मास्टार जानाय खिन्थु सिनजोबना होगोन आरो কিবা বুজি পাইছা বাইদেউ কিবা বুজি পাইছা বড় বুজি পাই অসমীয়াটো বুজি পাই ডায়লগ করছে এটা ভিডিঅ'টো ইউটিউবত আহিব দেই চাবি আপুনিও আহিব মানে আমি গাঁৱৰ সিচুৱেশ্যন গাঁৱৰ কি হাল হৈ আছে গাঁৱৰ ল'ৰা ছোৱালীকিনা কি কৰি আছে না মদ খাই আছে না বাইক চলাই আছে না সোনকালে অলপমান ডাঙৰ হোৱাতে বিয়া হৈছে এইগিলা আমি মানে কথা পাতি আছে মানে গাঁৱত কি সিচুৱেশ্যন চলি আছে পঢ়া শুনা বাদ দি কিনে কি কৰি আছে দাদা বুজি আছে আৰু গাঁৱত এই সিচুৱেশ্যন হৈ আছে ল'ৰা ছোৱালীগিলা কথা নামানি সোনকালে বিয়া হয় जोङो दुखु मोननाय बाथ्राया बेनो सोंखाले हाबा जानायखौ जोङो दुखु मोनखायो मानो होनब्ला दिनै बिमा बिफाया देस्लाबा मास्लाबा बाय खामला होननानै बिहामजोखौ फिसिनांगौबा मा जागोन दिनै उन्दै गथ'आवनो दिनै मेडिकेलासो दाय जायो गोदोनि दिनाव बिदि नङामोन 6 जन 12 जन खांबाबो खुनु मेडिकेलनि फैसा 200 थाखा होनो गोनां बाथ्रा गैयामोन ओरैनो खाङोमोन दानियाथ' बिदि नङा दिनै गोरिब गुन्द्राया बन फाननानै जानानै बेमार 90,000 न'नि उनाव सासे प्रफेसार हाबा जागोन बन फाननानै बिनि हौवाया मेघालयआव थांना दोंहैयो बे बोरै हाबायाव फैसा होनो हागोन नङा होमबा दुखु नां बाथ्रा ओइ बन फानग्रा मानसिया दे फाहामसालियाव लांनानै हा बिगाब्रै फाननानै मिलायगोन निस्सा मिलायनाय नङा लाथा बायसे बाब्राबाय थागोन गथ'आ डाक्टरफोरा 30 दिन दोननो हाबोलानो 30,000नि बारा फैसा जाबाय बिसोर जाबाय मा होमबा फैसा नांगौ खालि बेफोरबायदि बाथ्रा लोगोफोर आदाया जोबोर माने
एकदमबारे गोनांथार बाथ्रा बुंबाय गामियाव थानानै फिसा फिसौफोरा माबायदि उन्दै बैसोआवनो हाबा जानानै माबायदि सिटुएसन जागासिनो दङ जों दिनै टमटमाव फैनायजों लोगोसे जोबोर मोजां माने बाथ्रा सावरायनो मोनबाय उपाय गैला फंबाय बिनानावमोन गासैबो उन्दै समाव हाबा जानायखौ गार फार्स्टआव फैसा थाखा आरजिग्रो बेनिफ्राय हाबा जा आरो बिमा बिफाखौबो अनसायनो नाजा आंनिफ्राय बुंनो गोनाङा बेखिनियानो लोगोफोर जय हिन्द